जिसया 59नि 1 आरो 2 आङो फरायनि। नाथाय फोरबुनि आखाइया गुसुं नङा जे बियो बिजों बासायनो हाया, एबा बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया। नाथाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय, आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों बियो खोनासंनो हाया। इसोरा बे गोथार बाइबेल सारि फरायनायनि गेजेरजों दिनैनि आरज मोनाबिलियाव गेदेरथार बोर लाबोथों। आङो गुसुङै आरज खालामना लाग्रोदोनि। बे फरायनाय आयदानि गेजेरजों आङो आयदा हिसाबैहाय गोरोन्थि गिल्टि साबजेक्टखौ आं बेखौ लाबोदों। गोरोन्थि। जों साफ्रोमबो मानसियानो स्पिरिचुवेलि थारमाने इसोरनि देखौ गोरोन्थि खालामो, आरो मोदोम हिसाबै थांनानै थानायावहाय रायजो जानायाव न'खराव समाजाव गुबुन गुबुन रोखोमै जोङो गोरोन्थि खालामो। मोनसे न'खरा दावराव जादों होननानै बुङोब्ला बेयाव सोरबा मानसिया गोरोन्थि मावदों। प्रथम बे गोरोन्थिया जागायनानै बियो देरलांनानै न'खरा बायदों। नैबेफोरबादिबो जायो। आरो बे गोरोन्थिया बेबादि मोनसे गाज्रि बिसयथार। बियो जिउआवबो मोदोमावबो गोबां खहा लाबोयो। जेब्ला गोरोन्थि जाबाय अब्ला गोबां खहा लाबोयो। मालाबा समावहाय थांनानै थानायाव जोङो इनकाम सोर्स नागिरनायाव जों बिजनेसबो खालामो। बिजनेस खालामनायफ्राव जोंनि नोजोरा थिरांथा लानाया बोरैबा गोरोन्थि जायोब्ला गाहायथाराव जोबस्रांनायाव फैयो। सप्तासे जाबाय दाखाल आं गुबुन गामियावहाय बार्थडेआवहाय कल मोनदों। बार्थडे जाखांनानै सासे मायन' गयन' बेक्तिया गावनि सोमोन्दो थानाय मानसिनि बिसयै खोथादों। बिराद गिदिर कन्ट्राक्टार, क्रर खामायखाबाय। आं एरै आन्दाज खालामबाय बिनि बुंनायाव गैयालाबो बियो 30-40 कौटिसो खामायनो हाबायमोन। 30-40 कौटिसो खामायनो हाबायमोन। बियो ओरैबादि गोलावै सल' खोथादों। ओरैबादि मोनफ्रोमबो जायगायाव गोरोन्थि जादों। मावनायाव गोरोन्थि जाबाय, माबा माबि गोरोन्थि जाबाय। बिराद गिदिर कन्ट्राक्टार, बिनिफ्राय बिराद गिदिर 10 कौटिखौलाय बयबा फाइनबो नांबाय। बे रोखोम जानानैहायनो बियो आन्दाज खालामबाय थादों। बिहा ओरैबादि जोबस्रांनायाव फैबाय, माने अब्लाबो बियो एसे बासिनानै दोनबावदों थाखाखौहाय। बियो इलेक्सन गेलेगोननो, MLA आव इलेक्सन गेलेगोन। जुदि देरहायोब्ला फ्लप जाबाय माखासेया गोरोन्थिजोंहायनो बिनि बिजनेसा कन्ट्राक्टनि खामानिया हें जाबाय, साक्सेस जायाखिसै। बेफोरखौहाय बोखांफिननो हाजोबगोन होननानै बेबायदि बिराद गेदेरथार लस जानाय। मालाय बोरैबा आसु मोनलायदों आङो, हाजारब्लाबो बर' मानसियानो होननानैहाय। बे जाबाय गोरोन्थि मावोब्ला बेबादिनो जोंनि थांनानै थानायाव धोन सम्पतियाव गोबां खहा लाबोयो बे गोरोन्थिया। बे जाबाय मोदोमनि गोरोन्थिखौ बुंदों। नाथाय बेयाव जि गोरोन्थिखौ आङो नोंथांमोननो रायथिनो थाखाय आङो थामथिम खालामदों। बे जाबाय इसोरनि सिगाङाव जोङो फोथायारि हिसाबै गोरोन्थि मावनाय, स्पिरिचुवेलि गिल्टि। जिउआवहाय जों गोरोन्थि मावनायफोर बाथ्राखौसो आं बुंनो थाखाय हास्थायदों। जोङो गोबां गोरोन्थि मावो, मालाबा समाव हमथास्लाबबायनो हाया। बेनिखायनो बे आयदायाव जों फरायनानै लानाया आरोबाव रिपिट आं खेबसे गोसोखांफिननो थाखाय हास्थायदों। नाथाय फोरबुनि आखाइया गुसुं नङा जे बियो बिजों बासायनो हाया, एबा बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया। बेयावहाय जेसाया नाबिनि गेजेरजों इसोरा दे एसेग्राब महान, इसोरा बिराद गिदिर, बिनि महिमा, बिनि दयाया जों कल्पनानै खालामनो हाया। जोंनि बे गोथां इसोरा बेबादि इसोर
बियो सोरगोआव जिरायगासिनो फोथायग्राफोरखौहाय एखे गावनि आखाइजों बुहुमाव थानाय फोथायारिफोरखौ रैखाथि होयो। एसेनि जोंनि फोरबोआ बिनि आखाइया गोलाव, एकदम सोरगोनिफ्रायनो जोंखौ रैखाथि खालामनो हानाय बेबादि महान इसोर। आरो बियो सोरगोआव थासेनो बे पृथिबियाव थानाय गावनि फिसाफोरनि बिनायफोरखौ बियो सोरगोआवनो खोनाजोबहोयो। मानोना बियो अमनि प्रेजेन्ट होननानै इंलिसाव फंसे सोदोबखौ आं खोनाबाय थायो। बियो जेरावबो थाग्रा, बियो सर्बशक्तिमान। बे बुधबार मोनाबिलियाव बा नैबे समाव जानो हागौ बुहुमनि गेजेराव गोबां प्रेयार सेन्टारफ्राव प्रार्थना खालामदों, धार्मिक मानसिफ्रा गावनि न'आव प्रार्थना खालामदों, नङाब्ला इसोरनि राव बुंदोंबो जानो हागौ। पृथिबियाव जेसेबां गावनि मानसिफ्रा जायखि मावा मानो, जेरावखि बाख्नाया मानो, सिबिया मानो, गाज्रि खामानि मावा मानो, बियो सोरगोआव थागासिनो आलदा आलदा आलदा। एक नं बालाफारा बाप्टिस्ट चार्चआव दे हेबल बसुमतारी इसोरनि राव बुंगासिनो दङ, बियो आलदायै खोनादों। थुक्राझाराव बुंनायखौ बियो आलदायै खोनादों। दरंआवबो बेबायदि अदालगुरिफ्राव बुंनाय, पृथिबियाव जेसेबां गावनि मानसिफोर दङ बिसोरनि बिनायफोरखौ आलदा आलदायै खोनासंनो हाग्रा इसोर आरो साफ्रोमनि बिनायखौबो फिननाय होनो हाग्रा इसोर। आरो बिनि आखाइया ओरैबादि गोलावनो बियो सोरगोआव थागासिनो नोंखौहाय रैखाथि खालामनो हायो। अब्ला जोंनि फोरबोआ बेसेबां महान गेदेर। सोरगोआव थागासिनो बियो पृथिबियाव गावनि फिसाफ्रा साबसे बाख्नायदों, माबादि बाख्नायदों। आरो साबसे मानसिया पाप मावदों, खनसे समावनो बियो गासैखौबो थाल खालामनो हाग्रा, खोनानो हाग्रा, रेकर्ड खालामनो हाग्रा इसोर, महान इसोर। दा शास्त्र फरायनानै मोनबाय बियो जोंखौ बासायनो हायो, सोरगोआव थागासिनो। बियो जोंनि बिनायफोरखौहाय सोरगोआव खोनायो, सोरगोआव थागासिनो। मानोथो इदिब्लालाय जोंलाय फिननाय मोना? जों सानफ्रोमबो बियो, आं खनले खनले बुंबाय थायो, गोबां मानसिफ्रा जोनोमनि खृष्टान बोरायबाय, थैलांनायसै, नाथाय आर'ज खालामनानै आङो फोरबोनिफ्राय बे फिननायखौ मोन्दों होननो रोङिबो गोबां खृष्टानफोर दं। थारमाने दिनैसिमबो आर'जआलाय खालामो, एन्सारानो मोनफेराखै, बिनायाखै। मानोथो मोनफेराखै? गाहायाव बुंबाय, नाथाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय। जों दे खनले खनले गोरोन्थि मावो, इसोरनि फिसा जानानैबो, बिखौ सिबिनानैबो, सासे फोथायारि जानानैबो जोङो खनले खनले गोरोन्थि मावनायखायनो बिनि खोमाया खोनायोब्लाबो, बिनि आखाइया बासायनो गोलावथारब्लाबो मोनहायोब्लाबो जोंनि गोरोन्थि मावनायफ्रा इसोरनिफ्राय जोंखौ गोजान खालामदोंनो। अब्ला बे गोरोन्थि होननाय सोदोबा बेसेबां गिथावथाव। इसोरनि सिगाङाव जोंनि गोरोन्थि मावनाया, स्पिरिचुवेलि जों गिल्टि खालामनाया बेसेबां गिथावथाव। गोबां मानसिफ्रा बिदों, एनेखि नागिरबायदोंबो, हेफाजाबबो लादों, नाथाय माब्लाबा माब्लाबा जों नुनो मोन्दों बोरायनायलायबाय, मोनसेबो एन्सार मोननायनि, आर'जनि फिननाय मोननायनि टेस्टिमनियानो गैया। बेनि खारना जाबाय जोङो गोरोन्थि मावनायखाय इसोरनि खोमायाव जोंनि आर'जआ सहैया, बिनि गोलाव आखाइया जोंनिसिम सफैया। 2 फनाव बुंबाय, इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा इसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों, बियो खोनासंनो हाया। जोंनि खनले खनले गोरोन्थि मावनानै एबा पाप मावनाया इसोरनि खोनानो हानाय खोमानिफ्राय फांथेदों, इसोरनि बासायनो हानाय आखाइनिफ्राय फांथेदों। बे बिसया जोबोद दुखुनांथावथाव। गोरोन्थि मावोब्ला जों इसोरनिफ्राय माबादि होबथेजानायखौ मोनो बेयाव रोखा बेरखांदों। गोरोन्थिया माबादि। दा बाइबेलाव नायोब्ला बेबादिनो गोबां गोरोन्थि खालामनाय धोरोमियाफोर, पापिफोर,
किसिम किसिमनि मानसिफोरनि फोथायनायफोरखौ जों बाइबेलाव नुनो मोनो। सानथ्र'हायै उदाहरन दं, खोनासंथाव खोनासंथाव। जोङो डेभिडखौ बयबो मिथियै गैया, उन्दैनिफ्राय लानानै बोराइसासिम मिथियो। नाथाय डेभिडआ मा गोरोन्थि खालामदों गथ' गोरलैफ्रा मिथिया, नाथाय जों बैसो जानाय मानसिफ्रा मिथिगौ डेभिडआ मा गोरोन्थि मावा। उरियानि हिन्जाव बतसेबा प्रि प्लान खालामनानै बियो बेखौ जिनाहारि खालामनायनि गोरोन्थियाव सासे नाबिखौ इसोरा थिनहरदों। बे नाबिनि गेजेरजों डेभिडनि गासै गोरोन्थिफोरखौ रायथिदों। जेब्ला रायथिदों बियो धार्मिकखाय बिखौ सिखमायाखै। बियो गोसो गोरबोजों गाबनानै, प्रभु आं नोंनि दिगाव गेदेरथार अपराध मावबाय, आं गोरोन्थि मावबाय। गावनि गोरोन्थिखौ बियो स्वीकार खालामदों। बिनिफ्राय बिनि पापमा नागारजादों। पापमा नागारजादोंब्लाबो बिनो इसोरा माखासे साजाफोरखौ होदों। गोबां बे पापखौ मावनानै नों बै गुबुन फोथायारि प्रजातिफोरनोहाय नोङो निन्दि जानाय खालामनायनि थाखाय नोंनिफ्राय थरुवला गोजान जानाय नङा। नोंनि मोखाङाव नोंनि मानसिफ्रा जिनाहारि खालामगोन। बेबादिनो गिथावथाव भबिष्यतबाणी नाथान बाहावानि गेजेरजों होजाबाय। जेरै नाथान नाबिया बे रायथिनायफोरखौ रायथिदों, थिग बिदिनो बिदाया बिनानावखौ जिनाहारि खालामदों। अबसालना बिफानि हिन्जावफोरखौ गदायफोरखौ जिनाहारि खालामजोबदों। आरो अबसालना फंबायखौ दानस'दों। अबसालना आरो जवाबजों गोदोना दानस'जादों। एखे बे हिस्ट्रिया ओरैबायदि दिबोर नाबोर बिनि जिबनावहाय गोबां बेबादि निदानफोर फैदों। बे निदानफोर फैनायनि गुदिया जाहैबाय डेभिडनि गोरोन्थि मावनाय। गोरोन्थि मावनानै बियो जोबोद बेबादि सैनो गोनां जादों। नाथाय धार्मिकखाय बियो बेबादि निदानफोरनि गेजेरजोंबो रंजानायखौ बियो मोननो थाखाय हादों। जेब्ला गथाय गितमाला आरो प्रथम सामुएल द्वितीय सामुएल फरायो, बेफ्राव जों जेब्ला सिमसनखौ नायो, सिमसन न्यायगिरियाव नायोब्ला जों नुनो मोनो सिमसना इसोरनि देखायाव बोसोन सिफायनानैहाय जाय हिन्जावखौ बियो लानो नाङामोन बेखौनो लानानैहाय बियो थैनो गोनां जादों। बियो बेबादि बिर जोहोलाव, इसोरा बिखौ अभिषेक खालामदोंमोन। गादा हाखुजों फिलिस्टाइनफोरखौ हाजारसे बुथारदों। आरो बेबादिनो फिलिस्टाइनफोरखौ ओरैबादि उतपात खालामदों। सियालनि लान्जायाव बनजार सावनानै फिलिस्टाइनफोरनि आबादाव हगारना होना खामहोदों। अनेक बुथारदोंबो। इसोरा बेबादि अभिषेक खालामदोंमोन इजराइलफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय। नाथाय इसोरनि बोसोनखौ सिफायनानै जेब्ला गोरोन्थि खालामदों, बियो थैनो गोनां जादों। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, गोरोन्थि मावनाय गोबां फिसा गिदिर गोरोन्थि मावनायफोर बाइबेलाव दङ। जेब्ला नोङो गोदान रादायाव फैयो, आनानिया साफिरा बिसोरो बेबादि गोरोन्थि मावदों। माने गोसो सिङाव गोरोन्थि थिरांथा लानानै, रं डिसिसन लानानैहाय बिसोरो थैनो गोनां जादों। पितरनि सिङाव फंसेल' थगायनाय बाथ्रा बुंदों, नाथाय बे थगायनाय बाथ्रानो आनानिया साफिराखौ थैनायाव लाबोदों। ख्रिस्टान जिबनाव, इसोरखौ फोथायारि मानसिफोरनि जिबनाव गोरोन्थि मावनाय जों बे कयेकजन मानसिफोरनि जिबनाव नुनो मोनबाय। आरो सावरायोब्लाथ' गोबां दङ माबादि गोरोन्थि मावनानै थैनायफोर दङ। गोरोन्थि मावोब्ला बे गोरोन्थिया जाबाय पापनि फिथाइया रमियाव बुंनाय बादि बिनि फिथाइया थैनाय। बिनिखायनो जेब्ला सासे मानसिया पाप मावो, अब्ला बे मानसिया बिनि मोननांगौ बेथना थैनाय। बे हिसाबैनो जों जेब्ला नायो
गासै गोरोन्थि मावनाय मानसिफ्रा मोनसे नङा माबा मोनसे बेबादिनो साजा मोननायखौ जों नुनो मोनो। जों बाथ्राखौ एसे खाथियाव लाबोनानै दानिया एसे बुंनो थाखाय हास्थायदों आङो। गोरोन्थि मावनाय जोङो आं बेयाव बुंबाय डेभिडनि गोरोन्थि मावनाय, सामसननि गोरोन्थि मावनाय, बिनिफ्राय आनानिया आरो साफिरानि गोरोन्थि मावनाय। दिनै जों बिसोरबादि गोरोन्थि मावाखै, नाथाय इसोरनि देखायाव जों माबादि गोरोन्थि मावनानैहाय जोंलाय दिनैलाय खोनासंजायाखै। शास्त्रआ बुंबाय बियो बिब्ला एखे सोरगोआव खोनायथारो, ओमफ्राय जोंनि बिनायखौ होयो। जोङो माबा मोनसे निदानाव गोलैयोब्ला बे सोरगोनिफ्राय बिनि आखाइ आगोलाव जोंखौ बासायथारो। नाथाय गोबां फोथायारिफोरनि जिबनाव फिननाय मोनाखै मानो? बासायजानायखौ मोनाखै मानो? माबा मोनसे जोंनियावबो गोरोन्थिफोर निस्सय दंथारो, जायनि थाखाय बे इसोरनिफ्राय जेरैबादि फिननाय मोननांगौ, जेरैबादि रैखाथि मोननांगौ जों मोननो हायाखै। दा बे बाथ्राखौनो आङो मोनबासो फारियैहाय बुंथिनो थाखाय लाबोबाय। जोङो एक नम्बराव बबेयाव गोरोन्थि खालामो? रायज्लायनायाव गोरोन्थि खालामो जों। मालाबा मालाबा जोंनि रायज्लायनाया ओरैबादि जाखा, हाबा हुखायाव बिसेसकै समजा खामानि मावनायाव ज' गेदारिं जानायावहाय गोबां गोरोन्थि खोथा रायज्लायो, बिराद मुजिनाय जायो। नंखाय बायखाय रायज्लायनाया बिराद गोदै आरोखि, बे मानसि बुथुमनो हायो। समजुवा ज' थाज्लायनाय समाव नंखाय बाखाय बाथ्रा बुंनायजों जों गोबां पाप मावो। नोंथांमोना गोसोखां, जों बयबो गोसोखांनि। ज' थायोला मा जंखायनाङो, ज' थायोला मा खोथा बुंनानै जोङो खुसि खालामनो नाजायो। नाथाय माब्लाबा माब्लाबा जोंनि खुसि खालामनाया इसोरनि देखावहाय गोरोन्थि। जायखौनाखि माना दङ जों बे बाथ्राफोरखौ लानानै एन्जय खालामो, जों खुसि खालामो। रायज्लायनाय बा खोथा बुंनायाव बेयावहाय राग जोंनाय थांबाय, रायखुमानायाबो थांबाय, निन्दिनाय थांबाय। नै बेफोरबादि बाथ्राजोंनो जोङो मानो इसोरनि देखाव गोरोन्थि खालामनानै जोङो जेरैबादि फिथाइ मोननांगौमोन, जेरैबादि रैखाथि मोननांगौमोन, जों मोननो हायाखै होननानै आं सानो। आरो 2 नम्बराव बुंनो थाखाय हास्थायदों, बुंग्रायाथ' गोबाङैनो दंखायो, नंखाय बाखाय बुंग्रानि मेजरिटिया गोबांखा, आरो बेखौ खोनाग्रायाबो खोनासंग्रायाबो गोबांथार। दाबसे जायगाजों बयबा मिनिग्लाबदोंब्ला बे जायगाखौ नागारना आरोबो बिबो बे मिनिग्लाबनायावनो लोगो लाफैगोन। खोनासंनायजोंबो जाय बाथ्राखौ खोनासंनानै जोंनि जिबनाव लाब जाया, शास्त्रआव बुंदों अनर्थक सल' खोथानाया इसोरनि थाखाय बियो हामजाथावथाव नङा। जोंनि रायज्लायनायफ्रा मालाबा नंखाय बाखाय नंबां जाबां बेबादि बाथ्रा रायज्लायो, ओमफ्राय बे बाथ्राखौनो जों खोनासंनाय एन्जय खालामो, बिराद फुरथि खालामो। बिदिजोंबो जों फिसा फिसौ गोरोन्थि, रावनिबो खहा गैया नोंनि खोनासंनायाव, खिन्थु बे खोनासंनायाव जों इसोरखौ सन्थुष्ट खालामनो हायाखै, इसोरा हामजायाखै जोंनि खोनासंनायखौ। जोंनि खोनासंनाया मा जानांगौ? शास्त्रआव लिरनाय दङ। 3 नम्बराव बुंनो हास्थायदों आङो, नायनायजोंबो गोरोन्थि खालामो। नुनायखौ नों दानु होननानै जों जुजिनो हाया। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, नोंनि मेगनाव नायथावै सिनारिफोर जायखौ नायनो नांखाया, इसोरा हामजाया, बे नायथावै सिनारिया नोंनि मोखाङाव फैगोन। नोंनि मोखाङाव फैनायानो बियो पाप नङा। नाथाय नों बे नुथायखौ गोसो होयोब्ला, नोंनि गोसोआ बे नुनायावहाय मग्न बायग्लियोब्ला, नुनायजोंबो जों गोरोन्थि खालामो, नायनायजोंबो जों गोरोन्थि खालामो। बेनिफ्राय आं 4 नम्बराव सदनै बुंनो थाखाय हास्थायदों, जों मावनाय दांनायजोंबो गोरोन्थि खालामो। थारमाने आखल आखुजोंबो जों गोरोन्थि खालामो। बाइबेला जोंखौ बुंबाय नोंसोर संसारनि संख्रै। बिनि ओंथिया जाबाय जों धार्मिक मानसिफोर, सैथोथा बुंग्रा, गुबुंजों हामजाजाग्रा बेबादि मानसिफोर। नाथाय शास्त्र लिरनाय बादि जोङो संख्रिनि गुनखौ खोमानानैहाय जोंनि आखल आखुफ्रा जोङो गावजों गावनो समावहाय गोखा गोखै हामजाज्लायि खामानिफोर मिथिगौ, मोनदाङो, बेबादिबो भुल जायो। मावनाय दांनायनि गेजेरजोंहाय जोङो जेरैबायदि सोरांखौ होनांगौमोन, सोरां होनायानो धार्मिकता, जों जेरैबायदि धार्मिकता जानो हागौमोन, जोंनि मावनाय दांनाय आखल आखुआव बियो बेरखाङा।
बेबादि जोङो जोंनि जिबनाव आखल आखुआवहाय बेनिखायनो जों इसोरजोंहाय जों खोनाजायाखै इसोरनि खोमाव जोंनि बिनायफ्रा थाङाखै मावनाय दांनायजोंहाय जोंनि मावनाया आंनि मावनाया मालाबा सोरनिबा थाखै सौदुरनाय लाबोयो सोरनिबा मावनाया सोरनिबा थाखै सौदुरनाय लाबोयो बेबादिनो जों मावनाय दांनायजोंबो गोरोन्थि खालामनानै जोङो इसोरनिफ्राय जों गोजान जायो आरो आं जोबथानायाव मोनबायाव बुंनो थाखाय हास्थायदों गोसोजों गोरोन्थि खालामनाय गोसोजों जेरेमिया 9:17 बेयाव बयनिख्रुइ गाज्रिसिना गोसोआखौ होननानै बुंदों मानसिया बांसिनै पाप मावो गोसोजों नों मेगनजों गोसो गाज्रि नायदोंब्ला नोंनि गोसोआसो नायनो थिनदों नों खुगाजों गाज्रि खोथा बुंदोंब्ला अब्ला नोंनि गोसो सिंनिफ्रायसो ओंखारबोदों बे गाज्रि खोथाया बे गोसोआसो नोंखौ नांलायनो थिनदों बोराबनो थिनदों बे गोसोआसो हिंसा खालामनो थिनदों गासैबो गाज्रि मानिया गोसोनिफ्राय फैयो बेबादिनो रावबो नुवालासे जोङो गोसो सिङाव गोरोन्थि मावनायनि गेजेरजोंबो जोङो इसोरनि देखाव गोरोन्थि जोंनि नुस'हायै फिसा फिसा गोरोन्थि मावनायफोरनि गेजेरजोंनो जोंनि आरजफ्रा होबथाजादों जोंनि बोरफ्रा होबथाजादों बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बेयावबो जों गोबां गोरोन्थि मावो बे गोरोन्थि मावनायानो जोंनि न'खराव दावराव लाबोयो बे गोरोन्थि मावनायानो जों जेरैबायदि डेभेलप जानांगौ जों गोग्लैयो आरो आत्मिक बिषयावबो जोङो गोरोन्थि मावनायनि गेजेरजोंनो जों इसोरनिफ्राय गोजान जायो इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों बियो खोनासंनो हाया जोंनि बे गोरोन्थि मावनायफ्रानो इसोरनि मोखांखौबो जों होथेदों बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगो पाप गोसो सिङाव सानखुमादों फोरबुनि देखाव हामा जादों नोङो गाज्रि खोथालाय बुङाखै नाथाय गाज्रि नंखाय बाखाय खोथा बुंनायखौ नोंबो इन्टारेस्ट मोनदों बेवहाय सोरनि खहा दं रावनिबो खहा गैया नाथाय इसोरा हामजायाखै नोंनि खोनासंनायखौ ख्रिस्टान हिसाबै नों सासे बासायजानाय हिसाबै नों सासे गोदान जोनोम जानाय हिसाबैहाय बे बाथ्राया नों खोनासंथावथाव नङामोन नाथाय नों बेयावनो खोनासंनानै नोंबो मिनिबाय थाबाय नोंबो एन्जय खालामबाय नोंबो गोजोनबाय बेबादि बाथ्राफ्रानो जोंखौहाय बोर गैरोङै जोंनि जिबनाव खालामदों जोंनि न'खरफोरखौ खालामदों बिनिखायनो फै जोङो खोनानाय लोगो लोगो बाइबेला बुंदों सासे साननो रोङै आयनायाव नायनाय बादिल' बियो गावनि महरखौ आयनायाव नायो बिनिफ्राय दसे ससे थांनानै बावो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बिनिखायनो जों बे बोसोनखौ खोनाबायखाय बे फिसा फिसा पापमानो इसोरनि बोरनिफ्राय जोंखौ होबथादोंब्ला जों बिनिफ्राय खारग'नो थाखाय हास्थायो जों माबोरै खारग'नाय दानियालाय बिनिफ्रायलाय खारग'नाया मोनसेल' लामा बे लामायानो जाहैबाय इसोरनि गोथार बोसोन बे गोथार बोसोनखौ फालिनायनि गेजेरजों गासै जोंनि जोबनो गैयै गोथां जिउनिफ्राय लानानैहाय जोंनि थांनानै थानाय सोरगोआव थांनाय गासैबो बिसयफ्रा बे गोथार बाइबेलावनो लिरजानाय दं बे गोथार बाइबेलनि बोसोनखौ जोङो ध्यान खालामनानै बे बोसोनखौहाय जों फालिनायनि गेजेरजों लोगोसे जोङो जेब्लायबो आर'ज खालामनायनि गेजेरजों जोङो गोरोन्थि मावनायनिफ्राय जों खारग'नो थाखाय जोङो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोङो थैया जानो हागौ नाथाय जोङो जोंनि जिनाखि खृष्टान जिउ खांनाय स्पिरिचुवेल डेड खृष्टान जायखौ आं सिगां बुंबाय जोङो संसारनि संख्रिमोन नाथाय जोंहा थावनाय आखल गैया हाजो सायाव फसंजानाय नोगोरमोन नाथाय जों सोरां होनो हाया रावनोबो दिन्थिनो हाया गोरोन्थि मावनायफ्रा इसोरनिफ्राय जोंखौहाय होथेनानै दोनो होननानै जोंनि दिनैनि बे बाइबेल सारिया बेखौ जोंनो फोरोंदों बिनिखायनो आं बेखौनो बुंनानै दोनथ'नायसै जोङो खनले खनले गोरोन्थि मावब्लाबो जोङो खनले इसोरनियाव आर'ज खालामनायनि गेजेरजों आरो इसोरनि बोसोनखौ जेब्लायबो ध्यान खालामनायनि गेजेरजों इसोरनि बोसोनाव गासै पापनिफ्राय खारग'नाय जोबनो गैयै गोथां जिउ सोरगोआव थांनाय गोदान जोनोम गासैबो लामा
सास्त्रआवनो दङ। बिनिखायनो जोङो इसोरनि बोसोननि गेजेरजों आरो आर'ज खालामनायनि गेजेरजों बे गोरोन्थि मावनायखौ आन्दाज खालामनो थाखाय दिनैनिफ्राय जों सोलोङि। खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेर बोर होथों।